दा बेखायनो दान्दिसे सम नोंथांमोना दरजा हमनानै दसे सम थाबाव दान्दिसे सम थाबावनो थाखाय खावलायनाय जादों। सासे दैदेनगिरि आरो दिनै बिथाङा राजखान्थि खालामबाय थादों बेफोर खोथाफोरखौ राजखान्थिगिरिफ्रा बुङो दा बेनिखायनो आङो बेयाव जेबो बुंनांगौ गैया। हाग्रामा महिलारिनि जिउआ अराय गोजोन जाथों बिथांनि न'खराव अरायसम गोजोना थाथों आरो बिथाङा आरोबाव जौगानो हाथों आं बेखौनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो आरो बिथाङा सासे राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै गावनि राजखान्थि लाबनि थाखाय जेफोर खोथा बुंदों बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया आरो आं जेबो बुंनाय नङा। ओरैनो सारा फैबाय थानाय बिटिआर इलेक्सनाव नोंथाङा माबायदि रल लानो सानो? बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बर'नि गुबुन गुबुन आफाद बयबो सानलायगासिनो दङ। जोङो बर'नि सानसुमैफोरजों रायज्लायगासिनो दङ। गुबुन गुबुन हारिनि माखासे दैदेनगिरिफोरजों रायज्लायगासिनो दङ जे बेवहाय अराय सम गोजोनखौ बोरै लांनो हायो अराय सम जौगानायखौ बोरै लाबोनो हायो दा बेफोर खोथाखौ लानानैसो राजखान्थिया थिग जागोन। राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनानै जेबो लाब गैया। हारि जौगानाय समाज जौगानायनि खामानि मावनो हायाबा बेबायदि राजखान्थिखौ खालामनानै जेबो लाब गैया। दा बेनिखायनो जोंनि गेजेराव गोबां सिन्था सरसा सानलायनाय जादों आरो खम समनि गेजेरावनो